मा जाबावनो दाबा माब्लासिम हस्पिटालनिफ्राय डाक्टरा थांनो होयो आरोबा सानबेसे लाखिबावो रादायखौ मोनसे बाथ्रा साननानै टेनसनसो मोनबाय दं र' आङो रितुआ जेरैबायदि रागा जोंनानै दङ बिलाय रादायखौ जोंफोरनि न'आव लांनो होगोन ना बे गावासो लांनो नागिरगोन खोमा गावाथ' मेगनबो नुवा मेगन नुयैजों जेबो खेरबो खालायनो हानाय नङा आं जेरैबायदि मिन्थिदों बेखौ आंखौ लांनो होखानाय नङा बियो आरो गावसानाव आंखौबो लांनाय नङा बियो बेबो आरो दा मोनसे टेनसन गोनां बाथ्रासो जालायबाय बे हिन्जावा मा खालायफैदों बिलाय बे हस्पिटालावलाय रादाय थानाय हस्पिटालाव मा जाखौ मोसौ थौआ मानो आफा बै जोंनि उनखिं थानाय हिन्जावखौ नुदोंना नों गसंना थानाय हिन्जावा अबे बैलै उनखिं थानाया औ मा जाखौ आं दाखालि बायदि बुंदोंमोन मा खिजानाय बुंदोंमोन नोंलाय मा बाथ्रा गोसोआव गैला आं दि बुंदोंमोन रादायजों सोरबा हिन्जावखौ नुनाय होननाया स्कुलाव औ मा जाखौ बेनो बे हिन्जावानो मा बेनो नामा थैद आं मोजाङै नायबावगौमोन ना थैद थांबायसो माथो थांगौबायसो ना माथो बाथ्राफोरखौ थाबनो मोजाङै बुङा थाब बुंबाय थायो बेयाव मोसौ गावानो बुजिया बुंबाबो आंखौसो मोसौ बुंफैदों र' आफा बे मानो फैदों बेयाव आंनिबा नों बुंनाया थार मारानमोन रादानि हिन्जाव नङाथ' बियो नङाब्लाथ' फैनाय नङामोनलै बेनोथ' आफा ओरैनोथ' फैयालै बियो रादानि हिन्जावखा बियो बेनिखायनो फैदों बियो थौथ' आफा रितुनो खिन्थाहैखानोसै बाथ्राफोरखौ माबोरै औ माबोरै फै खिन्थाहैखानोसै लागायखानोसै फै बेथ' मेगन खानाया जेबो नुखाया मोनथिखानायबो नङा फै दादै फैबाय नोङो औ आइ दासो फैनो सम मोनबाय आंहाय खामानि ओंखारदोंमोन आइ इमारजेन्सि मोनसे बेनिखायनो थाङाब्लाबो जाया आं थांनांगौ जाबाय आरो फैनो हायाखैमोन आइ दे गाज्रि मोननाङा बक्सियानो दंमोन ना जेबो प्रब्लेमथ' जायाखै दङ दादै बेबायदिनो रादाया कमायाव थांबाय दादै कमा मा होनदों आइ कमायाव थांबाय औ बेखौनो सानग'नो हायाखै आङो दादै मा खालायनाया हामगोन डक्टरा दानो हामनाय नङा होननानै बुंदों आथिङाबो बायदों खोमायावबो थांबाय जानजियावबो दुखु मोनदोंनो दे माथो बिजामादैजों बेबायदि जाखौ इसोरालाय मानो बेबायदि खालायगौ बिजामादैखौलाय दुखु मोनबायलै आं बिराद दे इसोराबो खालायनायनि सिगां खेबसे नायहरनो हादि होमबा आलाय सिलायनो औ दादै इसोराबो खाना जाबाय खोमा आं बायदि इसोराबो मेगन थानानैबो नुला खोमा आं बायदिनो जाबाय बेनिखायनो नायहरला इसोराबो खानासो औलै आइ मानो बेबायदि जाखो हमनोनो हायासै बेनिफ्राय आइ एक्सिडेन्टआलाय माबोरैथो जानायनो एक्सिडेन्ट जानाय माने बिल्डिंनिफ्राय गोग्लैदों होननानै बुंदों माबायदिथो गोग्लैनो मोननाय बिजामादैयालाय बिल्डिंनिफ्रायलाय मोनथिला आरो दादै मा खालायनो थांदोंमोन बियो बेथ' बेबायदि ओरैनो खालायानो नै सोरबा सुथुरफोरासो लांनानै बेखौ नारहरदोंमोन बेबायदिसो मोनदों आं सोरबा नारहरनायमोन खोमा बेनिखायनो बेबायदि जाबाय नङाब्लालाय रादायालाय मानो बिल्डिं सायाव थांलाबायनो सोरबा पाप्पिफोरानो बेबायदि खालायदों नै आइ आं मोनथिनायावलाय बिजामादैयालाय सोर सुथुर दङ आइ रावबो सुथुर गैया दे बिहा जेनेबा फैसा गोनां मानसि नालाय नोजोराव फैयो ओरैनोथ' सोर सुथुर गैया बिहा आं मोनथिनायाव नङा होमबा सोरबा फैसानि थाखायनो बेखौ बेबायदि खालायदों खोमा बे एटिएम सेटिएम फैसाफोरखौबो बुरजा लाङोना बिजामादैया पकेटफोराव सनानिल' माबा माबि गानलाबायोना आस्थामफोरखौबो सनानि गानो आंनिबा नै आइ सोरबा सिखावानो बेबायदि खालायदों बेखौ फैसा सनानि बुस्थुफोरखौ नुनानै लबावनो बेखौ लानानै थांदो लानानै आंनिबा बेबायदि नारख्लाय हरबाय खोमा औ दादै बेबायदिबो जानो हानाय टेनसन लानाङा दे आइ हामगोन बिजामादैया थाबनो हामगोन जों दंना टेनसन लानाङा मोजां डक्टरनियाव लांगोन बेनिख्रुइबो मोजां डक्टरनियाव लांगोन जोङो टेनसन लानाङा नों आइ मोनथिला आरो मा जागोन डक्टरा मा खालायथाय जेबो नङा आइ बेफोर बे जेबो बेमार नङा हामगोन लासैनो हामलांगोन रितु नों न'आव थांगोन होननानै बुंदोंमोन ना थांदो बाबुखौ लानानै थांदो आं नेगोन दे बेयाव नाङा बक्सि आं थांला नोंनो बाबुखौ लानानै थांदो आं बेयावनो थानोसै मा बे गथ'खौ थगायनो हाया आङो
नाङा नामा नों थांदो बाबु खस्थ' मोनोना आंजों आरो ओजों बिराद माबोरैबा खालायो बियो जाया लोङा बायजोआव ओंखारबाय थायो गाबबाय थायो नोंनो थां औ आइ नोंनो थांदो थागोन दे जोङो आइ नों टेनसन लानाङा जोंफोर थागोन ना औ नोंलाय माथो थांगोन होननानै बुंदोंमोन माथो थांला जालायखौ आं थांनो हाला बक्सि मा थांनो हाला नाङा आं थांला आं थांबोला बियो रादानि खाथियाव सोफै जाबाय थागोन सोर सोफै जागोन जितु आं डक्टरनियाव खेबसे थांनानै फैनि सोर बेलाय बे हिन्जावा नों रादायखौ नेहैथ' आं डक्टरनियाव थांनानै फैनि नों बेयावनो थाबाय था आं दहायनिफ्रायनो बेयावनो दंखायो आं मा खालायनांगौ नों बुंनाङा दे रादायखौ नेहैनाङा नों बुंनांगौनि बाथ्रा गैया आं मिन्थिखागौ आंनिसो हौवा नङा रितु आं बुंदोंसो बाथ्राखौ मानो बुंनांगौ नोंलाय जेराव थाङो थां आंखौ फोरोंनो दा फै नोंनि केयार खालामनायनि दरखार गैया बेयाव नोंनि गोनांथि गैया आं दङ नार्स दङ आंहा मानसि दंखायो नोंनि गोनांथि गैया नों जे जायगानिफ्राय फैफिनदोंमोन बेयावनो थांफिन आं आंनि मावनांगौ खामानिखौ मावगोन डक्टरनियाव थांनो नागिरदोंमोन जास्ट बुंफैबाय नोङो मा सानो सानबाय था गावखौनो मा सानोथाय र' आइ रितु आइ सोरमोन बियो बुजि मोनासै आङो मानो बेबायदि रायज्लायखौ बिजों औ रितु मामोन बेफोरो आं हमस्लाबनो हायासै आंनि गब्लं खाफाल बेफोरो माबा रितु आं नोंनो खिन्थानोसो नागिरदोंमोन बे हिन्जावा दाखालि जे आं नोंखौ बुंदोंमोन रादाया स्कुलाव लोगो मोन्दोंमोन होननानै बे हिन्जावानो नोंथ' सिनायाखै बे नोंमान नामा नों मोजाङै सिनायदों बेखौ बाथ्राया मार बुजि मोनासै आङो मोजाङै खिन्थाया मानो औ रितु बेनो बे हिन्जावानो आंनो नुथारदों गथ' सासे दंमोन आरो लोगोसे गथ' आरो बे हिन्जावा रादाया रायज्लायबाय दंमोन मेगनजों नुथारदों आङो बेनो दे होनब्लालाय गासैनिफ्रायबो प्रुफ मोनजोब्बाय आङो बेनो बिनि हिन्जावा रादानि हिन्जाव बियो मा नंगौना नङालै मा बुंगौ बेफोरखौ रादानि हिन्जाव गिदिर बियो जागायावनो खर' गिदिंना गोग्लैसिगोन आं मा खोनागौ आं बेफोरखौ आंनाबो खर'आ गिदिंबाय गोग्लैसिगोन आंबो बापरे बाप माबायदि मानसिलै नोंनि हौवायालाय मा हिन्जाव सानै साथाम बेलाय एसेबां माबायदि थगायनो हानायलाय बियो हिन्जाव दंबावो बिया बापरे बाप बेनिखायनो जायाखै बेबायदि फाफ नांदों नोंखौ थगायनाया गाज्रिसोखा बिनि आखला नोंनि हौवाया गाज्रिसोखा गाज्रि दामोनाय गाज्रि मार बियो बेनिखायनो हिन्जाव सानै जदों सानै हिन्जाव सिमांना मोगथां बायदि मोनबायलै आङो देन्जार बिजामादैया नोंखौ थगायजाबाय बियो जाजाबाय जालांबाय आरो दादै नाथाय बियो आंनिनो हौवा आरो आंनिनो थागोन अरायबो आं बिखौ मालायनि जानो होखाया आंनि जिगा बियो आंखौ थगायबाय जालांबाय नाथाय दा बियो आंनिनो आं बिखौ रावनिबो जानो होखाया फोथायनोनो हायाखैलै आङो बापरे मेगनाव धुला सारनानै बेफोरखौसो खालामबाय दं बियो खालायदों बिहामजो डक्टरा माबाफोर होनदोंना माबाफोर गैयायै मा बुंनो डक्टरालाय ओंखाम जाखांबाय नोंसोरो आबायालाय उन्दुबाय नामा बिहामजो सन्जिबनि आखायाव ओंखाम हरफादों आङो सानैबो जा रानज्लायनानै जेबो मैगंबो संनानै हरासै आङो आलु सयाबिन भाजाल' हरदों बेखौनो जादो हाखु दाखु जाबायना सन्जिबाबो थांनांगौ होननानै बेखौनो हरबाय आङो सानैबो जा एसे जागोन दे रितुआबा जायोना जाया जासिना नाय बिहामजो जागोन दे मानो जायाखै आंखौ नायनोनो बायो अबाव आंनि न'निफ्राय संबोनाय ओंखामखौ जागोन बेलाय जागोन दे नै सन्जिबा थांनायाबो बारा गोबाव जायाखै 10 मिनिटसो जाबाय औ दे आइ दरजाफोरखौ मोजाङै फांनानै था दे जागोन दे बाजैया बेयाव सिरायनानै दं हारसिं बाजै सन्जिब सफैबाय नै बाजै आयंआ ओंखाम हरफादों मोनसे आइया खिन्थाहरदोंमोन खस्थ'आवनो नोंखौसो खस्थ' होनाय जासिबाय सन्जिब थै बाजै मा खस्थ' जानोखाय नों नङाब्ला सोर एसेबां नांनानै होगौमोन नोंखायसो नङाब्ला रावबोआनो गैयामोन बेयाव थै बाजै नंगौ सन्जिब बेयाव रावबोआनो गैया निजेनि होननानै नोंखौल'सो मोनदों नों मदद खालायामोनब्ला सोर खालायगौमोन आं हारसिं बे जेबो रोङा बेफोरखौ फैफेरा माफेरा जेबोखौनो रोंनाय नङामोन आङो बिदिनो आरो बाजै लासै गासैखौबो एक्सपिरियेन्स मोनलाङो दे नै बाजै होनबा टिफिनखौ लाखि
रितु बाजिनोबो हरफादोंनो। नोंलाय जाबोदोंना जाबोआखै? जाबोदों दे बाजै, आंबो एसे जाबोबाय। दे होमब्लालाय हरदो, नोंबो थांदो, हरबो जाबाय, 9थासो जाबायानो खोमा। नो बाजै। हर। दे होमब्ला बाजै थाथ'दो, थांसै आङो। गाबोन फैबावगोन दे आङो। औ दे।